दसा देरासार YouTube चेनेल जानानै नोंथांमोनखौ आं गिबियावनो बरायनो लाबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो नैबे जोबोद मुंदांखा जायगा नैबे ताजमहल बे ताजमहलखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों बेयो नैबे उत्तर प्रदेशनि आग्रायाव दङ आरो बे नैबे ताजमहलखौ बिथां मुगल सम्राट शाहजाहाना 1632 ख्रीष्टाब्दआव बेखौ गायसनदोंमोन आरो बेनि लुफुंनाय हाबाखौ 1653आव बेनि खामानिखौ फोजोबदोंमोन बेयाव लगभग गासै तो बेवहाय नोंथांमोना मोनथिगौ नैबेहाय बेखौ ममताज बेगमनि नामाव बेखौ लुदोंमोन शाहजाहाना गोसोखांथि महराव बेखौ लुनाय जादोंमोन बेवहाय बिथांनि नैबे ममताज बेगमनि थैनायनि जे टम बे टमा बेवहाय दङ आरो लोगोसेनो बेवहाय नैबे शाहजाहाननि टम बेबो बे जायगायावनो दङ तो नोंथांमोननो आङो बेनि भिडिअखौ नोंथांमोननो जेसेबां हायो आं दिन्थिगोन जोङो नैबे पाहारगन्जनिफ्राय बे जायगासिम नैबे जोङो लाबोदों बेवहाय मेक्सिमाम 4800 जोंनियाव लादों तो बेनि नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअनि गेजेरजों आङो फारि फारि दिन्थिगोन बेवहाय खाथियावनो नैबे जमुना मुंदांखा जमुना दैमाया बोहैलांदों बेनि भिउखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन बेनि गासै जौथाया 240 फुट बेनि जौथाया आरो लोगोसेनो बेवहाय 17 हेक्टर बेनि गुवारथिया बे नैबे ताजमहल गुवारथिया नोंथांमोननो आं जेसेबां हायो बेनि नुथायखौ दिन्थिगोन तो नायलांबाय थादो लोगोफोर I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm on for नैबे समाव आङो ताजमहलनि सिङाव हाबबाय तो नोंथांमोननो आङो ताजमहलनि सिंनि नुथायखौ दिन्थिगोन I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break it any moment and shatter your inside. नोंथाङा ताजमहलाव जुदि फैयोब्ला बेवहाय एन्ट्रि फिस नोंथाङा होनांगोन बे मोनसे एन्ट्रियाव सासे इन्डियान पार्सननि थाखाय 50 रां नोंथाङा होनानै बे जायगायाव हाबनो हागोन तो नोंथांमोननो आं जेसेबां हायो बिनि नुथायखौ दिन्थिगासिनो Just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry.
you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather That's Mahal. Yeah. Wow. I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie. I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. बे जायगानिफ्रायनो हाजार हाजार क्र'ड मानसिया बे जायगानिफ्राय भिडिअ खालामदों, फट' लादों। गोबां मानसि नेसनेल लेभेलनि, इन्टारनेसनेल लेभेलनि सुबुंफोरा बे जायगायाव फैनानै गोबां मानसिफोरानो प्रे खालामफैयो, नायफैयो बेनि समायना नुथायखौ। बेखौ नैबे वाइट स्टोनजों, नैबे गुफुर अन्थाइजों बेखौ बानायनाय जादों। थ' नायलांबाय थादो। Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie. थ' लोगोफोर बारा गोबाव खालामला, नोंथांमोननो आङो नैबे ताजमहल बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। एसेबांबा गोथार नङा होमब्ला, मोजां मोननायनि नैबे गावनि बिसिनि नामाव जे एसेबां समायना नैबे गुफुर अन्थाइजों बानायनाय ताजमहल, नोंथांनो बेखौ दिन्थिगोन आङो। जोबोद मानसि जादों, गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे जायगायाव सुबुंफ्रा फैदों आरो नायफैदों। थ' बारा वेट खालामनाला, नोंथांनो आं खोन्थिसिगोन। I would rather lie. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. बे ताजमहलखौ लुफुंनायाव $32 बै समाव बाहायजादोंमोन। आथिखालाव बेखौ जुदि नोङो नायोब्ला नैबे $52सो जागोन। गोबां फैसा ना, बेखौ लुनायाव बिथाङा बाहायदोंमोन आरो बेयाव गासै 20,000 वर्कारफोरखौ बे लुफुंनाय खामानियाव बाहायदोंमोन। थ' नायनोसै सिंथाराव बा खाथिथाराव थांनानै बेनि नुथायखौ नोंथांमोननो आं दिन्थिनोसै। I don't wanna fight with you. I would rather lie.
गोजौआव मोनहैयाखैनो नायनि गोजौआव मा दङ आरो नैबे जाय ताज महल मुंदांखा बेखौ दांनानै नायथारनि माबायदि जायो बेखौ नायनि आङो थ' बे मार्बल गुफुर मार्बल जों बेखौ बानायनाय जादोंमोन बिराद समायना आरो बेनि एसि दखायावबो बे जेबो जाया थ' नायनोसै माबायदि नोंथाङा बे सिङाव जुता लानो हाया माने जुता बे सिङाव मन्दिर सिङाव जुता गाननानै नोंथाङा प्रवेश खालामनो हाया दा प्लास्टिक लानांगोन प्लास्टिक बेखौ लानानै नोंथाङा जुतायाव गाननांगोन नैबे समाव जोङो ताज महलखौ नायगासिनो लोगोआव फैफादों बिथां आन्दलन केरकातारि माबायदि मोनदों नोंथाङा फैनानै आंथ' दिनै खेबथामानो जाबाय फैनाया बे बाराव माबायदि मोनदों मोजां मोनदों फैनानै आरोबाव फैफिननो लुबैना फैफिननायथ' दे थेंक इउ लोगोसेनो बिथां दावहारु बसुमतारि बिथाङाबो दङ नैबे समाव नोंथांखौ आं बरायबाय दा नोंथाङा फार्स्ट टाइम जानो हागौ बेवहाय फार्स्ट टाइम दा फैनानै माबायदि मोनदों बेवहाय जोबोद समायना नायनो मोजां नायथावथाव बहुद दङ आरो ने नायनो गोनां थारमाने ओरैबायदि एट्राकसन खालामो मानसिनि गोसोआव बहुद एट्राकसन खालामो आरो थारमाने I'll just make you cry and I don't wanna fight with you I would rather lie to you I promise now's not the right time लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दहायनो बुंदोंमोन आङो जमुना जे दैमा नैबे ताज महल खाथियावनो नैबे जमुना दैमाया बैनो बे जमुना दैमा बेवहायनो नैबे ताज महलखौ समायना महरै लुफुंदों आरो नैबे जमुना दैमायाबो बेखौ समायना महर मोनहोदों आरो बे दैमायानो नैबे ताज महलखौ मोनसे समायफ्ले होबावदों थ' नोंथांमोना आङो जेसेबां हायो बिनि नुथायखौ दिन्थिबाय दङ आरो नायलांबाय था नोंथांमोना हानायखिनिखौ आं दिन्थिगोन स' नायबावदो Right on the line, no losing it on you, so last thing I know. If I'm honest, I'll just make you cry and I don't wanna fight with you I would rather lie to you I promise now's not the right time and I don't wanna fight with you I would rather lie to you I would rather lie I would rather lie I don't wanna fight I would rather lie to you If I'm honest I'll just make you cry and I don't wanna fight with you
just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I would rather lie. I would rather lie. I don't wanna fight. I would rather lie to you. I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे ताजमहलखौ फारि फारि दिन्थिबाय बेवहाय सिङाव केमेरा भिडिअ खालामनो होआ खायसे सिकिउरिटि रिजननि थाखाय दा बेनिखायनो आंनि सिंनि जे बाहागो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हानाय नङा आरो बेनि साखाथियावनो मोनसे समायना पार्क दङ लोगोसे मस्जिद बेबो दङ थ' बेवहाय फैयोब्ला नोंथांमोना जोबोद मोजां मोनगोन नोंथाङा जुदि थांनानै थासान्दि बेवहाय खनसेब्लाबो बे जायगायाव फै मानोना बे भिउखौ नोंथाङा नायोब्ला जोबोद समायना मोनगोन थ' नोंथांमोनखौ आं नैबे समाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन स' थेंक इउ गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो उननि ब्लग भिडिअ लोगो मोनगोन थ' बाय I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, I'm reveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints that are hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints that are hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry, and I don't wanna fight with you.